गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियाव रावनोबो दाहरथोंसै। मानगोनां प्रमद बर' सारनि बिसिजों दिहुनजानाय मानगोनां मेडाम फारुल बराली बर'नि दैदेननायावनो पंकज इस्लारि सारनि लिरनाय दाहाल मुभि माबायदि जादों सिगां एसे एनै ट्रेलारखौ होखाबाय एबार नैबे गुबुन मोनसे ट्रेलार नोंथांमोना नायनो हागोन। बर'आनो लिर हारसायानो लिर बा सोरबायानो बानाय बर' मुभिथ' नोंथांमोना नायग्रोनो हागोन ओमफ्राय कमेन्ट होनो हागोन। आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय। बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन? नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन? गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों? गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसोथोना लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो? आंनि आइ आफाया बारियाव थैलांबाय। इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै। मा बखिलाबाय थादोंमोन? नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन। दालाय माथो जाखो? रायजो राजाफोर, आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया। जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था। खलथाफोर, ओइ खलथा गरंफोर, रेप खालामनो नामा? बे मबाइला सोरनि? थ' थाबैनो फैगासिनो दं जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बेनाराव दाहाल सावथुन। बेखौहाय नोंथांमोना ट्रेलारखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट होनो हागोन आरो बबे बबे जायगायाव लांनो देखायनो फुजा सिजोनबो फैगासिनो दङ कन्टेक्ट खालामनो हागोन थाबैनो। बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।